थांखा কারণ जों खोनालायखा और जागा বিভিন্ন রকম जों थायखा एके प्रथम दिनैनि सभानि न'फां जोंनि बोला आं आनि खानि हामजानोतै खुलुमोंयाफोर दै बोथोरनि लागायाव दिनै फायसाफायजा जोंनि किल्ला बागमा तिप्रामथा पार्टीनि जोंनि कन्भेनार दै जोंनि सेन्ट्रेल कमिटिनि मेम्बार बरं जोंनि सात ज्योतिष बरहायनानै खाकाहाम खुलुमो दै बर' जागा दुमुंखुरानि जराखैखा जत जोंनि बुरै सिख्ला बुराबो दं दै बाजाराव आसाफबनाय मानै पायनाय मानै फाननाय जतनो कक गायसाबाय खाकाहामरावो एक दुइटा कक सानाय कारण अनेकटा आलिसा सिगां अनेक काहा कक सायखांखा अ कक मोनगानो ओ बला कक गरि फेवै आंबो किसु जरा नावानो ताहुनो तबो चिंताबो तिनि अरा सेराय सेराय नोबोतायखा बमा आइसेन बसाते ते पांगानि हुआयनि जों मुखाव तिनि टोटल 128 टा बुथ प्रथम 4 खान 4 फेमिलिनि फायखा बलफोराहाय 20 परिबारनि सिनि ग्रुप सिनि काखौ बरहायनि सिनि आइगे राजा आमलनि सिनि बरतम फायजा सिनि ग्रुप अंश सिनि संखालगु ब्रह्म बेलाय बेलायखा आं ब्रह्म खाका हामबाया साखुगु मा माया सागनि जरा काउन छारा दिबाताम जतनो सिजा अ जरानो बाबानि मुसुगो सिनि राय हाय सिनि बागमा किला जायो ताखो जदि बीजेपी बा आईपीएफटी बा ओ बांक खादे उसनै सरगम खादे उसनै बकरंजा अ जरा जदि गरम दवानी अ जरानो नों आइना नायबा नायनाय आइना बसानो बासायनानै निने बुकुम कला दे बारा दे सुजाको नों आइना देसिंते बि दंखाते निने रुमो थांनै खोनाय खादोतै बुकुम रोयनायनि निने बुकुम कला दे बारा दे कतै सासानो निने बुकुम बारान दंखाके जों बाय गोरों फायदि जों बाय लगरा फायदि सिनि तिप्रासा सिनि कुंथाय बारा सिनि अमरमा हामगादि आर जदि नों निने बुकुम कला दि खागा तंदे बीजेपी ओ तंदि सीपीएम ओ तंदि नों दफा बाय बेमान खायो दफानो हामजागिया नों सुदु रेगाका छामंतानि बैंक एकाउन्ट रां दावानि बागै नों बीजेपी दंगु जों हायखेनो हुनाय सराय सराय आर गोबै गोबै नों दफानो हाजागाके असिनि कुंथाय बारा सिनि तिप्रा राजानि फुसाहि नों खाका थांगे फायदि ताखानो जों जरा दंगु सिनि 10 मास जरा सिनि 10 मास जरा जों बाय गोरों फायदि अबयसे जोंनो खाखौफोर खाका हाबाय आसा गैनालाय खबसि आरो गुबुन मरनि सिनि संखालगु भाई बरखार बुजियो जाबो साइ साइ फाइ दंके नों दानि बुजियाङैदा नों कियारा सुबो रेगा सामन कान्नाय मावै ब्रांनि नक्ताय लजै बुरांनि किरि दंगो हा किरिवानि दरकारै जों बालेरानुका अ बीजेपी नि अ ताबो बरंगना एमएलए मुख्यमंत्री लङै उनै बाले जामनि लाहा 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 हिमनि अ ब्लक चेयरमैन सान सेने जानु किन्तु जों सिनि तिप्रामथा जतनो हुदो इम्पसिबल कुनो समय 1.5 मास बयस बाय कुनो समय एडिसियो तिप्रामथा सरकार फाइलैया जों तिप्रामथा सरकार फाइलैके वाजया उनको बिदि ना होइतायो नु असम्भव इम्पसिबल नो ओ इम्पसिबल ओ बबा गाजी नेलो याबो तंगै बागै जोंनो लगेरा मान बागै गोथार गोबै मोताय इसोरनि बागै 1.5 मास से बीजेपी सेंट्रल दंगु राजाव दंगु स्राय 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 गुवा को बायनाय खायो जों बुबा गानि नेत्रिनि ताव जों एडिसि हाफां खाय दंगु बंग तावथिनि खबै ओ गुबियो नों जाबाय आके बिया मुख्यमंत्री रलायनि गसेनाय मुबले माया बनि लगे नों ओ ति भरत पदक बनसासि भरत बापार खायो जों हाय भरत उसामा बापार खायो उनो बेपारिया आरो जों नुखाबले जों गासै पुनसानो बनो सिएम रदै मलाय बा हुयाले जोंखौ समायखौ बुसाया सिनि पुनसार बनो जों पास खायनि हुनु किन्तु दजन बिसिङो जेखिबो नो खबनाय होनो जों सामन थांजा दजनाव बखब जाक बुट गोबां पास मोननि गाय किन्तु जों कुनो समायो बनो सिएम नांनाय होनो जों गुवा गानो बुसाया सिनि तिप्रामथानि जागा लिडार दंनाय सिनि सेन्ट्रल कमिटिनि सिनि उत्तम सार सिनि डिस्ट्रिक्ट भाइस प्रेसिडेंट तो सिनि आलु कुमार जोंनो साका सायाले बसि अबुबार गानि हामदान तंगै बांगै
sini kilam saya ke thao tongoi bang sini pun no siam tabok roda tunggu ma hai jora sun kisu ma khasinai tabok sanu yang la serkaya hai puja serkaya hai yang regani bayu kumindeng sini MLA si Menteri to maya wajah desa kota Sujaka Tribal Welfare Minister Dewa sudah pribadi tolong kara Menteri itu Potrika Pajo Pajo ke Mereka dia Menteri mana asa kongsiga Belum saya tahu tidak apa yang karena untuk orang besar Lembah muka Menteri mana ini saya disebut samunkan roble biar kakak bangsa ke Uttor Romaya sini gila bangun cari jodoh satra samunkan ini